जतन फंकाहाम दिनै लाइभ फाइमानि नरक जतन सायमानाय कके हायसे आं लग्रगलाक दिनै नरक प्रेजेन्ट सिचुएशन तो नरक जतन सायमानो दिनै चिनि बुबाग्रा हा नकफां दिनै चिनि बागै जबा कतर चिनि तिप्रासना थानान बागै जबा कतर नखलायखा जों लास्ट थांनाय 21 सिमिं चिनि तिप्रासानि मानथाय सुक्तायनि बागै लास्ट फाइट जों 2023 जों खालायखा जों सेकेन्ड लार्जेस्ट पार्टी ओंखा तिप्रा मथा जोंनि दाबि न जोंनि मानथाय न जों नांगौ हिनै दिनैसो जरा जों कुनु पार्टी बे जों कम्प्रमाइज खायाखौ जोंनि हाबु बाग्रा आं बेलायनो दुख नांखा ते जोंनि तिप्रा सारबो कायसा कायनि पुसिया तंमानि बागै ताबुक जों प्रब्लेम कतर कलाय थांगो जोंनि तिप्रासा से जोंनो कासो अरे महाराजा बिनि पकेटनि बागै देखायबा बिनि सानानि बागै देखायबा निनि आनि बागैसो खायो नरक किसा पुसिना नांमानि नरक बिनि मिया फेस नुखाना बिनि खरां खाना खाना आं जत तिप्रा सानाबो सानामो संगो जे चिनि एडिसि एरियाव तंनाय नरक तो स्पेशल नरक सायमानाय जों बोसकांनि सिचुएशन बोसकांखौ तामोनाय नरक सायदमान बोसकां तामोनाय अबनि बागैनो जों सायमानो बिसोरबा वारियर्स रक नरक काहामके बुसिदि बोखा बायदि बबाग्रालाय बोखा बाया जातसे चिनि बागै हांगार स्ट्राइक थैनानै फान गसो आं बिशाल देबर्मा बिन लगी तंनाय चिनि करबुंनि बरबो तंनाय हायसे थैके थैनाय जोंबो बुम कायसाले खलाय थांनाय हायसे चिनि तिप्रासानि मानथाय न माननानि बागै जोंबो बिन लगी थैरनाय ता ताबुक ते कायसा क नरक वानसु नायदि चिनि गोरै बरक गोबां मा दंगो जे जागाव जों नक थाइहिनि जागा खायमाने अ नक थाइ जागा पनसे चिनि बरक निंगे कागज गोरै ताबुक एग्जाम्पल एनएच रुट जखन थाङै दंगो गोबां मा बरकनि जागा कागज गोरै अ जागाव चिनि बीजेपी खायनायनि बिनि जागाबो दंगो तिप्रा मथा खायनायनिबो दंगो सीपीएम खायनायनिबो दंगो किन्तु हेक साबोबा चिनि बरक गंथाय बारां खानाब्ला निनि बेलुसि गोरै निनि बेलुसि सियाखौ आं थांनाय कक साजागाव कं बुबाग्रा तो मियाव साख्लाय रिगजाक निउस नर जतन बैखना हांगार स्ट्राइक खलायनाय अमत साभाबिक थैके थैनाय ता चिनि मानथायनो जों माने थैनाय हायसे नरक ताबुक पनसे अपाति हिनि साइतंखौ चिनि कायसे कायनि पेटवा नेटारक निजिनि पकेट सुफुंनायनि बागै सिमिंसि खलाय दंगो दुख नांगो ताबुक थानाय कयेक 2 मास आगे वो नरक नुखाना एडिसि एरिया वो जागा मारनाय हनै डीएम नि थानिबो आबो किन्तु अलरेडी न जमा कलाय प्रोसेस ताबो जाक हाय न आबो निनि एरिया वो जागा सेकजाक फाइके दा नरक जाजाकबा ताबो जारा चिनि बीजेपी खाय तंनाय बिनि बोसाराव आगरतला उदयपुर परिगलाक दे नरक शांति खेदा मा तंनो नरक शांति खेदा मा तंनो नों सीपीएम न खायजागोन दी बा सॉरी बा निनि बीजेपी नों पाराव के बीजेपी नेता न हिंदी निनि बोसा आगरतला परिजा नों आप्रो आमार बाबा बा आं पार्टी नि अमसे ini sapano nung yoda yok no ba yok nai de
yogia ba ma samang ni bagis tabu konte hai problem create ngi thangu bobagra to compromise khaya noro tabule bisas no khaisi di boi baksa sayada TTC ni Tripura Territorial Council mansinai arbo walai tong chini chungse walai tong chini tiprasa omo ke IPF ti sanmani si agi sanman se omo ke omo sanman si nei omo ke BJP man omo ke tipra mata sanmani omte heya bobagra omo ni bagi fight khaya chini manthe pura manna ni senang na hise norok thanayo bobagra kaisa kok samane no khana bla ang chikon sani bagi phano yakari ani manthe pura si manna nang na hise belai no bakha dukhoni kok sini kebangma tabuk tipra sarok TPSC IPSC borok TCS khajarok kebangma tongo borok Agartala soropan tongkha bawina jaga bono borok ke santi damano ba kisa golong golong kan ke para khari ma phayo tange norok unity krini bagi norok kok kaisa krini bagi busina nangnai sini tipra sarok bo tabu buba gera bo bini bo sabaya nangbaya se boto raja hini bini raja ni bo kaisa omuk khai kalangna ni bagi se bini tipra sano bo sramai kalangna ni bagi bo osuk jora saya nangya kai tam dorkar la bo habu bagara tipra sani bagi asuk kosto khainani buibai hamya sajaka kebangma ni bagi ani bagi si saya sajak bole bu bagara ba bukono sawi kangpri da rajani na boro ektega rang ni bagi phayo na kaisa bu bagara loop ni bagi da phaiba o party khaitongba tipra mo thainai जों सिनि tipra sano mo thangnani lama जों emne bo kmai tongkha जों joton saimano diprai joto jakano diprai khlai jogi tongo haini bagi se bo bagara soimaya bo phai no tabuk suk jora जों सिनि tipra sara unity ngi mano kaisa asuk agina ke walai suklai kri ke khaimano sajane kebungma kok tongo kebangma se tongani haipa sakangke akok mairum 5 kg ni bagi norok ta phaljari tok sa masa ni bagi ta phaljadi ta walai di a masa ni bagi ta walai di please chini tipra sarok norok le jaga se sekjang nai tabuk jara NH phai tongnai ro borok jaga sekjak tong kagosi kringke omno sekjog hino nang jaga ni kagos tongke nang belo rangle man khamu nang tabuk jaga ni kagos phunmai ke nang o jaga nang nok tangja rangda mano ba obono sekjak khata ino ro no busi sidi ba nini কোনো বেলু করে নং তিপ্রাসানি যে জাতি ফানাং তো 19টা ট্রাইব ni nini ene nini nang জাতি ফানাঙ্গি দংরা থং nini কোনো বেলু da tangba কোনো বেলু করে নং থাংদি অরলে নং নেতা মন্ত্রী বে মালাই মানো নং অন্য পার্টি থালা নং নেতা মন্ত্রী বে মান da মালাই মানো বড় কানো সাইখনারলা তিপ্রা মথা সারা অন্য পার্টি খলাইকা গে ফুট কে থাঙ্গি মালাই মানো নং তিনি নং রাজা বাই থাঙ্গি মালাই মানো যে বড় ফানো হাইছি CM EM nini MDC MLA nor joton thangi malai mano haisi chini tipra mothao ke omte hai karon sung tipra sani bagi si phaimani thala nang BJP o thala nang CM bai mama lainani ba nang montri bai mama lainani koidin nang saiman nang permission na mannani omo jodi nang rong kok sagangke norok komeno saimana sadi mane omte heya koini haisi राजा बै नरक तिनि फान थान्दी मालाय नाय हाइसि ब न स्माइल काइसे फान रुइ रहनाय हाइसि ओ स्माइल काइसे ने बागैसि जों तिनि जरातै फान असु तिप्रा सानि बागै जों जत मिलै साम खाइतों के नरक खाता बायदि सिनि वारियर्स रक सिनि तिप्रा सरक सिनि पुरा तिप्रा सा हिंजांनाय नरक खास दाबायदि हाइसि ताम हांगार स्ट्राइक गुली फान कक्सितों हाइसि जों नता बगले
to जों गुलि साइ फानो मुं काइसा खायख्लांनाय जदि नो गुलि सावैबो बुथार जागैबो सिनि तिप्रा हा जदि नो जों मा नाय हिंगा जों गसिउ आं बिसाल देबर मले गसिउ हायसि नरंनि बागै हायसि तो आं बुबा गेरानि उखल उखल फानो हिमनाय हायसि बुबा गेरानि जुता फानो तैनाय हायसि और लासि कि करिया तमने लासि जानाय बा सिनि मानथायनो जों सानानि राजा बुबा गेरा सिनि 9 जन सरी 13 जना पूरा टिडी एडिसी तो सिनी जो तो थांगी न दिमान खाई तंगु सासी माइनिया अंगै तंगु हंगांखाय नरंनो बुझि सिरि जोंनो बुसुक दिप्राय खाई तंजा सिनी टिडी एडिसी नो सेफ खायनानि बागिसि सिनी एडिसी नो एरिया नो सेफ खालायनानि बागिसि जों सिनी मानथाय सानो इंगे अरले नर किसा बुसिना नांमानि सिनी तिप्रा सर तक मा साबाय वाक मा साबाय पुन मा साबाय पार्टी खालाय तंजा उनकाय एक दिनो सपायानो जों जदिनो ग्रेटर त्रिपुरालैंड बा सिनी मानथायनो जों माया हंकाय नरक तिनी आनी निनी हिनी तंमानि नरक जत्तनो कमावानो हायसि अमा बास्तव कक्सि निनी बुसा आगरतला परियानो उदयपुर परियानो नों शांति माइसावजे शांति माननो नर ताक फानो oyno omo khlai tong chini mantha jesung je party pan khaidi जों जेबाय फाना एलेक्शन दै चिनि मानथायनो सिसुं मानदे बसि कक सावो जोंनो जेरनाय चिनि मानथायनो जेरनाय ब बायसि जों तंनाय आंगर कुनो 10 न सारि पारन बरन किसा सारि फाना सादि काहामके बुजुगै सादि चिनि बरगलेते किसा सिया खुबो तंगो बरन बुजुग सादि अमो ज तानी जागा हिने बुखुबाय सामानि बेंगिया निन कागज पत्र दा तंबा कागज पत्र तंगमान पजन्तले प्रब्लेम इंग्रा वंका जारा पात्ता गनां तो नरक तो ते तासादि हायसि जारा पात्ता तंनाय रक बरक निले शिउर दा तंबा बनि जागा हिने ए बनो जों सेफ गरै नों साबबाय वालायने नों सरकार बाय वालायने चिनि तिप्रा सरक जे पाट्टा मा माने नों सरकार बाय वालायने दे निनि जागा सेकज माने थांनाय मंगटांगो पाट्टा रजागिले बुरुं बुरुं तामंगै थांगा नरक निजेनो सिबिले जाति हिने अमो जाति हिने ताहिंदी যত जों 19টা जों दफा बनो चिनि जाति जों तिप्रासा जों असुनु और देब्रमा जाति जमातिया जाति रियां जाति त्रिपुरा मग लुसाइ गारु मलसम रियां अमते हेके जों कक बाङि लाब गरै नों जदिनो उमोबो तिप्रासा देब्रमाना साय सागांगे नों थाङै प्रब्लेम खनो नों बानचि रनायदा उमोबो बुरु उमोबो रियां हिनि बरो प्रब्लेम लाफे जों बानचि रनायदा ना जों अमनो ताबुक बते हेनो बादति जों केबने एगेन्स्ट आं बिसाल देब्रमाबो केबने एगेन्स्ट जत पार्टी नो साइमानो जों जत बायनो काहामके तंनानि मोसुंगो ते खलायनाय खलायबो तंगो हा कायसा कायनै थांनायो एक्चुअली ताबुक सानायसि थांनायो चिनि तिप्रा मथा कायसा मिस्टेक तंमानि बागिनो जों ताबुक अ सिचुएशन चिनि बुबाग्रा अ प्रब्लेम खलायो थांनाय विधानसभाव जदिनो बुबाग्रानि कक खाना काहंकाय ताबुक जों अमते प्रब्लेम मंगला खमु आफ्रो कायसा कायनि मिस्टेक माने बागि जों ताबुक कतर अमो हाय बुबाग्रा प्रेसार गितों जोंबो प्रेसार गितों ताबुक जत सिनिया गं खमु हायनि बागिनो कुनु खाबाय जानायनिया हायपानो जों सेकेंड लार्जेस्ट पार्टी इंजा चिनि लगी जतनो तंगो तिप्रासा बुबाग्रानि लगी तंगो जों तंगो चिनि मानथायनि बागि जों थैपनो रोनाय अबत स्वाभाविक दिनै खोनानो हांगार स्ट्राइक खायदों जों फायनाय हायसि बजा खलायनाय हायसि हाथाय कतर खलायनाय हायसि आरो कायसा कायनि चायाबो साबिनाय तंनाय जे सानायबो साथों किन्तु जोंले तिप्रासा न बानचि रोनानि बागिसि चिनि बुबाग्राले काम खायतंगो जों बुबाग्रानि खितुं जों वारियर्स
हायसे जों बिनि दागि मोनबायनो जों खायनाय हायसे आं सारा त्रिपुरानि बर'नो तो तामो अदार नाय रियाबा आं आनि करबुनि बर'नो सानो कल फायर माने बागै किसा सारा त्रिपुरानि बर'नो सानाय जत तिप्रासा जतनि बोसानो परि दंबायो थानायाव 18-19 रग गलं गलं माने बोसोक मारों लायखा बोसोक खालाय बिलाय दं जाते बनो शिवर खायनान बागै सेफ खायनान बागै चिनि एडिसिले एडिसिनो जों सेफ खालायनायनि बागैनो चिनि डिमान्ड बबाग्रानि डिमान्ड चिनि तिप्रासानि मानथाय जों दा फान डिबेट खायजाय दङ चिनि कर्मचारि रग बेतन मांग्राया इएम एमडीसी रग से 10 तारिख रग बेतन मांग्राव नरो न नासिरिता बर रग से अम सके खलाय दं जा उनके नरले ताम खायजे तंनाला जोंले ताम खायजे तंनाला যখন एसडीपीओ प्रशांत कांति सारनि बोसारक से एटेक खालायजागै दङ तिप्रासायनि एक्चुअली बनो अमनिया बिनि फेस नायनो बो एटेक खालायजागो गांगाय निनि बोसाले नोंले ताम खायखाबा नोंले जास्ट पारो जोंले काम खायजानायनि बोसारकसे रहर कयजना आगरतलाव चाकरि खायनायनि बोसामा पड़िला काम खायनायनि बोसानो पड़ि दंब्ला नोरला बर थांसिनाला अबनि बागिनो सावो जत तिप्रासनो आं सावो बुबाग्रानि जारा वारियर्स नबो आं सानाय जों जत न थानसाके तंदि चिनि डिमान्ड माननानि बागै जों ताम खालायना नां चिनि तिप्रासनि मानथायनो जों माननानि बागै जों ताम खालायना नां बुबाग्रानो ताम सहयोगिता रना नां जों रोनाय अमनि बागैनो आं सानाय कल फाइ दिस्टाबुं सुका कल फाइ सुका किसा लाइव फनो नरक लाइव नायखांके कल ताखैकोदि लाइव नो नायदों ओंके ताबो मियाफ्रो मीटिंग जतनो साइमानो हांगार स्ट्राइक तो बुबाग्रा साकलायके अंके ते मियानि जे आसुक मानि आबो बुबाग्रानो साकलायनाय ताम खायनाय खाय जदिनो जों बोसकांगो जों जदिनो इलेक्शनो लोकसभा इलेक्शनो पूर्व आसन पश्चिम आसन जों पायरि रोना हायसे कस खायनाय जदिनो जे प्रकारै फनंथों त्रिपुराव जों और बीजेपी नो जों जिरो खालायरोना हायसे अमो जों जतनो मानायनाय जतनि अमो सुरु त्रिपुरा मथाया अ जागा जदिनो मियानि बुबाग्रा सम मीटिंग खालायमानि मते जदिनो कुबैयोंगो हंगांगे जों पूर्व आसन ते पश्चिम आसन जों बीजेपी नो मेसेज रोनाय हायसे अमो क्लियर मेसेज जत तिप्रासानि बागै जे अ जागाव जतनो चुबा चुब खायदी चिनि मानथानि बागैसो किन्तु अमो निजिनि पकेट सुफुंजांनो याहायसे जे गरिब बरक बबनिनि मानथाय जे मिडल क्लास बरक बबनिनि मानथाय गोनां बरक निनि मानथाय एक्चुअली चिनि त्रिपुरा गोनांले बसुक दंबा अमाबो नरक जतनो सायमानो हायसे हायनि बागै आं सानाय जतन थांसा ओंना नांनाय मासा मांनै तो प्रॉब्लम क्रिएट खायनाय तक मासा फुनुगै लुप खायनाय तब एग्जांपल सारा त्रिपुराव से अंतोदय माने नि बागै जे 4000 गरीब बरक न 20-25,000 खलाय रां रोजांनाय हिमासे पूरा अमो बायसे बुट बैंक खलाय दं बीजेपी रक हंखाय नरक बीजेपी जॉइन खांके 25,000 रां माननाय नरक जत दायरानाय अरे 23 साब डिविजन दङ 58 ब्लक्स दङ যদি সাব ডিভিশন ওয়াইজ के 170 টা फायनाय ब्लक वाइज खायनाय हिंगाके जन 68 खायनाय नों कयजनानो करबो एग्जांपल करबो साब डिविजन कतरमा 50,000 प्राय 20,000 ऊपर जब कार्ड दङ सरि रेशन कार्ड दङ नों आ जागाव 70-80 जना फायनाय न नों साबना रनायला इंगे नर उलो पाब्लिक हिंजांनानै रक किसा लासिया ता जत जागोन सेम चलि तंनाय अरे मिसा सावै
যদি नों मिसा सावैसे যদি पार्टी खायुंके निनिले नोंनो थांजांनाय निनि नक थाइजागासि करिंनाय के जे कुकुबिनो जे बर' नेता हिनि गसिउ बिनि एक्चुअली नक थाइसि करिखौ माने ए बसे तिप्रासनो बानचिरनाय हिनै बीजेपी नेता जों सिबिले पाब्लिक नर फुंडुगै साइ तंमान कलाय देबा अबनि बागिनो आं थानाय जतन किसा बुसि बुसि तंबाय दे हाइसि कल फाइमानि बागि बेतलाय न दिस्ताबुं सुका अब साइलाब करिखा हाइनि बागै आं जतन खमा साननाय कगले लगै थांखा हाइपन बुबागरानि जों वारियर्स तिप्रामथा बुबागरा जे तंसाक जों तंनाय दरकार नांके जों थैनाय निफान गसिउ तो बुबागरा न ताया कादि कारण तमाने हिनकाके बुबागरा सारा सिनेमा थाइमाया बुबागरानि खरं बायना जों तिनि नं आं जतन सिनि जागो बा सिजागो अबनि बागैनो आं बेलायनो हामबायरनाय बुबागरा नोंबो बखाटा बायदि हाइसि महाराज तेसिनि 13th MLA सिनि टीडीएस सिनि टीम नर केबनो बखाटा बायदि हा पाब्लिक नो किसा MLA ते सिनि टीडीएस सिनि टीम रो प्लीज नर किसा पाब्लिक बे किसा रिलीज नो तंगि बरनि कक नादि बरक ताम साना नाय बाक्सा बाक्सा आं ताबुबो अमक खायो सुरु नॉट ओनली करभुक other side bo same no ang khud ang bisal deparma khud other person no ang call khaika kintu bo ani number sinia pa nang khana bo receive khalye actually khaina nango nge omte heke nor jodi sini call si receive khlaya ang kai example si nor public ni call le bake ang haini bagno public ni bo kaisa complaint raisungo please nor বসে সানাবা 1.5 সেকেন্ড সাদি সরি 1.5 মিনিট সাদি অশোক কেন বিনি বকা সন্তুষ্ট সিনি এনি এমলে sini EM MBC kok sadi osuno hambai joto nono beleno khaksangkha te joto tip sini tiprasa bukung bara noro please kahamke tongdi bobakra jesa bini kok nadi sini manthai sing manan bagisi nini manthai manan bagisi omo suru raja manthai hiniya nini manthai simo raja nile olsi tongongke tuma bote bini manthai ba oboni bagino khata baidi ang kono party no ang saya saya tani ke ang sana bo thangi haise ha je kono party fanang thung kisa kaham wangsoi kam khaina nang haise misa sawai ha politics ke misa sabu to mane satai public no misa sawai nang omo khaina ba bobagara tipramotha tini joratoi bobagara no noro misa samansi khanai ko haise ang niji bisal department ang misa samani khanai ko ang bo misa saya haise गे aboni bagino kubui samung khaike kubui nungnai bini fol manai ha oro kaisa tong kubui samung khaika hangkai bo kisa separate khlai jangnai osungno amole bastop koksi so ang sanai nor buskangni bagi nor ready ngi tongdi sini warriors ro ang ani korbungni bo thaisa thani sanai kisa ang ani korbungni bororok ani tiprasarok sini tiprasarok sung joto bobagrani warriors ro sung tiprasang ke bubagarani tamo biji tamo CPM tamo congress sung joto bubagarani se norobo kisa wan sukti osunu sanai hambai joto non phungkam